इउटिउबाव प्रेंक भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय मोनसे साबधान बानि होनाय मोनसे भिडिअ नैबे सांग्रां खालामनायनि थाखाय जायफोरा प्रेंक भिडिअ बानायो माने पाब्लिकखौ टर्चार होनानै एक्चुअली जोंनि बर' इउटिउबार्सफोरा बेबायदि प्रेंक भिडिअ बानायग्रा चेनेल गैया जोंनि थाखाय बारा गिनांगौ गैया थेवब्लाबो आं नैखौ मोनसे माने सांग्रां खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायदों मोनसे शर्ट भिडिअ साननैसो सिगां चेन्नाइनि मोनसे चेन्नाइ टक्स होननाय इउटिउब चेनेलनि साथाम मावथिफ्रा वार्कार्सफ्रा चेन्नाइ पुलिसजों हमजादों मानोना बिथांमोना प्रेंक भिडिअखौ पाब्लिकफोरखौ टर्चार होनानै प्रेंक भिडिअ बानायोमोन आरो बिथांमोना मा खालामो मानसिफोरनो फैसा सेन्था होबावो फैसा बाहाय होयो रायलायनायनि गेजेरजों 2000 3000 1500 बेबायदि फैसा होनानै माने प्रि नेगोशिएशन खालामो माने एडभान्स सावरायना लाग्रोयो नोंथांखौ जोङो भिडिअ बानायनि नोंथांखौ जों ओरै सोंगोन बिभिन्न सोंथि सोंगोन जोङो आरो बिनि गेजेरावनो बिखेखय हिन्जावसाफोरखौ माने खोब माने हामा सोंथि सोङो आरो बिसोरो फैसा होनानै आरो बेबायदिनो मोनसे भिडिअ नोंथांमोना देखायना लाग्रोनि आङो गुसुं तामिल रावनि नोंथांमोना बुजि मोननाय नङा आंबो बुजि मोना ओरैनो जास्ट भिडिअखौ देखायनि बे भिडिअखौ नायनानै ला 2020 இஷ்டமா போச்சா கஷ்டமா போச்சா நிறைய சாதிக்கணும்னு இருந்தப்போ இந்த கரோனான்னு ஒரு வந்து ஹேஷ்டேக் மாதிரி என் பக்கத்தில் வந்து நின்றுச்சு இப்படி ஓகேவா ஸோ உம்மால அவன அந்த மாதிரி அந்த கரோனா அது எப்படின்னா இந்த காதுக்குள்ள கரோனான்னு கேட்டு காதுக்குள்ள கொடைஞ்சி அது வேற இங்கிருந்து வந்து அப்படி நிக்குது ப்ரோ காண்டா बे भिडिअखौ जेबो बुजि मोनाखै किन्तु बे भिडिअआव जेनेबा सेक्सुवेल इस्युफोरनि सायाव सोंनाय भिडिअनो आरोखि बियो गावसोरनि रावजों सोंदों आरो बिभिन्न आरो सेक्सजों रिलेटेड थानाय बायदिसिना सोंथिखौ हिन्जावसाखौ सोंदों ओमफ्राय हिन्जावसाखौ रिप्लाइ होनो होदों माने सिगाङावनो रायलायखाना लाखादों आरो बिसोर नों ओरै बुङो होननानै किन्तु बेयाव हिन्जावसाया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो हिन्जावसाखौबो बे इउटिउबार्सफोरा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बाथ्रा होदोंमोन जे भिडिअखौ आपलोड होनायनि उनाव माने कमेन्ट सेक्सनखौ डिसेबल खालामना दोनगोन होननानै आरो किन्तु बे इउटिउबार्सफ्रा गावसोरनि भिडिअनि कमेन्ट्सखौ डिसेबल खालामदिया जायनि माने माबा माबि कमेन्ट हरलाबायनो हमबाय आरो हिन्जावसाखौ माने टर्चार होनो हमबाय सोरबा कल खालामो सोरबा मेसेज लिरो सोरबा मायबा लिरो आरो कमेन्टआव गाज्रि लिरो बिराद भाइरेल जालांबाय भिडिअआ बिनिफ्राय हिन्जावसाया माबा मोनसे नांफिनबाय नामा बा गावनि न'खरनि बाय बाहागि ओरै माबा माबि मानसिफ्रा बुंबाय नामा इखौ मानो बायदि भिडिअ खालामदों मादों ओरैबा मोनसे जाबाय नामा भिक्ट'रिया बाथ्रा बेनिफ्राय हिन्जावसायानो केस फाइल खालामबाय पुलिस थानायाव नियारेस्ट पुलिस थानायाव केस फाइल खालामबाय जे माने बे इसुखिनाखौ आरो बेबायदि आंखौ सोंनानै माने भिडिअ बानायनानै कमेन्टखौ बिसोरो डिसेबल खालामनो ओंखारदोंमोन कमेन्टखौ डिसेबल खालामदिया बेनिफ्राय गाज्रि गोबां माने कमेन्ट लिरबाय मानसिफ्रा आंखौ माबा माबि बुंबाय आरो भिडिअखौ खालामखांनानै फैसा जासिनायाव हिन्जावसाया बाय लब जानानै भिडिअखौ खालामखांनायनि उनाव माबा मोनसे रियेलाइज जाबाय नामा ओमफ्राय बै हिन्जावसाया बै इउटिउबार्सफोरनि एगेन्स्टआव इउटिउब चेनेलनि एगेन्स्टआव पुलिस थानायाव माने केस फाइल खालामबाय आरो बे केस फाइलनि रेसपन्स मथेनो पुलिसा फैनानै बै साथाम मानसिखौ हमनानै दा बर्तमान कास्टडियाव दोनदों आरो थ' बेबायदि घटनाया गोबां ओरैबायदि मानसि थानो हानाय फैसा बाहाय मोनोबाथाय फैसा बाहाय होगोन नोंनो ओरै रिप्लाइ होनोबो हानाय बियो दा फैसा होनानै बिसोरो बिभिन्न सोङो आरो दा बिनि गेजेरावनो हमजानायफोरनि गेजेराव बे इउटिउबनि मालिका माने दिनेश आरो साथाम दङ बिसोरो माने एजे आसेन आरो अजय बाबु होननाय बे साथामबो मानसिखौ दा बर्तमान पुलिसा चेन्नाइ पुलिसा हमनानै माने कास्टडियाव दोनथ'दों आरो नायबिजिरबाय थानाय जादों दा बिनिखायनो बिराद साबधान दै ससियेल मिडियायाव माबा माबि भिडिअ होनाय बेबायदि माने जानला मानला सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा लासिं सिं फोनांनानै भिडिअ बानायनाय बेफोर बिराद गिथावना गोबां माने माबा दं आयेन दं ससियेल मिडियाजों रिलेटेड बे आयेननि एगेन्स्ट जुदि थाङोबा बे ससियेल मिडियायाव भिडिअ फट' माबा माबि होनाया आरो बिनि एगेन्स्टआव जुदि बे अपमान खालामजानाय इनसाल्ट खालामजानाय मानसिया पुलिस थानायाव
केस फाइल खालामोब्ला बे मानसिया खावनायनि चान्स गैया थारमाने दा बै साथाम मानसिया चेन्नाइ टक्स होननाय चेनेलनि सालायगिरि साथामबो हमजानाया मायाव गोलैदों मिथिबायना पाब्लिक obscenity एन्ड सेक्सुअल हेरेसमेन्ट बे माने इन्डियान पेनेल क'डनि आन्डाराव बिसोरखौ हमनाय जादों तो बिनिखायनो साबधान इउटुबाव प्रेंक भिडिअ बानायग्राफोर इउटुबार्सफोरखौ आं खावलायनो नागिरदों नोंथांमोना जाहाथे रावखौबो अपमान खालामनानै रावखौबो इनसाल्ट खालामनानै फट' भिडिअस जाहाथे ससियेल मिडिया एनि ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब बायदि बायदिफोराव नोंथांमोना माने गाज्रि गाज्रि भिडिअस आरो फट' होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जोंनि बर'फोराव बर'नियाव खिन्थु बेबायदि प्रेंक भिडिअ बानायग्रा इउटुब चेनेल गैयाबाबो जोंनि माखासे मानसिफोर दङ मरेल पुलिस टाइप माखासे जोंनि बिसोरबो खिन्थु मालाबा फासिनानै बै सोरबा सेंग्रा सिख्ला मायबा गाज्रि खामानि जानायफोरखौ बिराद बुसे बुनानै रायसे रायनानै नोंसोर हामा नोंसोर बिमा बिफा गैया नामा बायदि बायदि नोंसोर फरायसायानो बिसा खालामो बायदि बायदि बुसे बुबाय रायसे रायबाय गाज्रि गाज्रि भिडिअ खालामबाय बेनिफ्राय ससियेल मिडियायाव इउटुबाव ग्रोब हेगारनानै होबाय दा बै मानसिया बिराद गाहाम जाबाय आरो जेनेबा बिनि मथेबा बिसोर हामा खामानि मावदों बुंसे बुंसे रायसे रायनानै भिडिअ खालामबाय थाबाय बे सिख्ला बा सेंग्राखौ गाज्रि खामानि मावदों नै नोरै मावदों तोरै मावदों गाज्रि गाज्रि सोदोब बाहायबाय बुबाय भिडिअ खालामबाय थाबाय रेकर्डिं इउटुबाव हेगारना होबाय बै सानै सेंग्रानिख्रुइ बै भिडिअ खालामग्राया बांसिन गाज्रि नंगौना नङा बियो बै सेंग्रा सिख्लायाथ' मालाय बा बबेयावबा हाबसोनानै माने सिकिउर जायगायाव माबा मोनसे एक्टिभिटी खालामदों बेखौ नों बोरैबा नुहैबाय बियो मालाय सेक्रेटलि खालामदों खिन्थु बै भिडिअ रेकर्ड बानायग्रायाथ' सेक्रेट खालामाखै बियो रायजोनि सिगाङावनो खालामबाय बियो दा बै एसे बांसिन गाज्रि मानसि थारमाने आरो बै भिडिअ रेकर्डिं खालामनानै इउटुब फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव आपल'ड होग्राया खिन्थु बांसिन गिनो गोनां बै सानै सेंग्रा सिख्लानिख्रुइ बे रेकर्डिं खालामनानै भिडिअ आपल'ड होग्राया बांसिन गिनो गोनां गाबोन पुलिस थानायाव थांनो गोनांबो जानानै दालि ओंखाम जानो गोनांबो जानानै लहानि न'आव थानानै तो साबधान इउटुब प्रेंक भिडिअ बानायग्राफोरनि थाखायल' गिलुबाल' नङा बै माने नकलि इउटुब प्रेंक नङाबाबो बे नकलि भिडिअ बानायनानै गावखौनो बिराद मोजां सानफ्लानानै भिडिअ रेकर्डिं खालामनानै इउटुबफ्राव फेसबुकफ्राव आपल'ड होग्रायाबो बे एसेबांनो गिथावना बेनिखायनो साबधान बुंदों आङो बैफोर गाज्रि गाज्रि कल रेकर्डिं भिडिअ रेकर्डिंफोरखौ मालाबाबो इउटुब आरो फेसबुकफ्राव होथारनाङा एकदम गिनो गोनां बेटले दा बेखौनो बुंबाय साबधान बुंबाय आङो बयबो साबधान जा नङाबा दालि ओंख्रि जानोबो रेडि जाना था सरकारनि दालि ओंख्रि सरकारनि दालि ओंख्रिया बेसे गोथाव टेस्टिं नायनो लुगैदोंबा खालामजायो बायदि बायदि जात पात खालामजायो बुंनो गोनां गैया तो जाबाय जोबलायबाय बाय बाय